जोंनि जानानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव साब डिभिजननि मावखुलियावहाय आरो बे भेरगाव साब डिभिजननि मावखुलियाव गाबोन गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि बिटिसिनि बिसायख'थि जानो गोनां बे बिसायख'थि जानो गोनां पलिं अफिसार आरो पलिं एजेन्टफोरखौ बेनिफ्राय राननो थाखाय दायो थियारि जागासिनो दङ आरो बे थियारि जानायखौ बिथांमोना 1 बाजानिफ्राय बे जायगानिफ्रायनो दाब दाब पलिं स्टेसनफोरावहाय बिथांमोनखौ हरनो थाखाय थियारि जादों दा बे समावहाय जोङो जाय बे भेरगाव जिल्लानि भेरगाव साब डिभिजननि सिङाव थानाय जा साब डिभिजन अफिसार बे बिथांनिफ्राय जों कमेन्ट लागोन आरो बिथाङा मा बुङो बेसेबां एमप्लयि जागोन आरो बेसेबां पलिं स्टेसन दङ आरो बेसेबां माने सावस्रि बिफाननिफ्राय बा जोंनि जा रौनारि बिफाननिफ्राय बेसेबां जागोन बेनि सोमोन्दै जों रोखायै दिन्थिनो आखायाव लागोन दा बे समावहाय निउस 24 बड'लेण्डनिफ्राय गासै नायगिरि नोंथांमोनखौ खावलायबाय दा गिबि खेबनि जा बिसायख'थि बिटिसिनि बिटिआरनि जा बिसायख'थि बे बिसायख'थिया गाबोननिफ्राय जागायजेनगोन बाक्सा जिल्लायावहाय आरो उदालगुरि जिल्लायावहाय थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लायावबो दिनै नैबे साखाफारा जादों एडमिनिस्ट्रेटिभ बिफाना नैबे साब डिभिजन अफिसावहाय आरो बे साब डिभिजन अफिसनिफ्रायनो गासै पलिं स्टेसनावहाय गासै पलिं अफिसार पलिं एजेन्ट बिथांमोनखौ बेनिफ्रायनो रानगोन टटेल 395 पोलिंग स्टेशन दङ बेवहाय प्रत्येकटा पोलिंग स्टेशनाव जोंनाव साब्रै माने थायो प्रेसिडिं आरो माने तिनि पोलिंग अफिसार साब्रै आरो बिसोरजों लोगोसे थागोन माने सानै पुलिस पार्सनेल कनस्टेबल सासे आरो हमगार्ड सासे साब्रै थागोन टटेल जोंनाव पोलिंग पार्सनेलाव माने एक्चुअल नाम्बारा जाहैबाय माने पोलिंग स्टेशनाव थांगोना जाहैबाय 1580 आरो तारि बिजेराव जोंनाव माने 20% आमा रिजार्भ दङ बेखौ लानानै अलमोस्ट 2000 सो जायो 1900 सामथिं 2000 बेखिनि खालामगासिनो दङ आरो माने गारिया अलमोस्ट जोंनो नांगौ माने 268 माने एथिया 20% जों लादों बेहायबो more than 300 गारि दङ बेजों जोङो लांगोन आरो बेनिफ्राय बे रैखाथि हान्जाफोरा माबायदि रैखाथि हान्जाफ्रा बेनो माने प्रत्येकटा माने पोलिं लकेशनाव साथाम माने आर्म पोलिं पार्सनेल थागोन पुलिस पार्सनेल बिनिफ्राय जुदि सेन्सिटिभ भेरि सेन्सिटिभ दङ बेहाय 1 सेक्सन थागोन बे माने स्टेटिक थागोन आरो बिसोरो दा बिसोर भेरि सेन्सिटिभ माने बेयाव बारा गैया जोंनाव 22टासो दङ बेफोर माने पलिटिकेल हिसाबै माने सेन्सिटिभ माने साननानै बेखौ खालामनाय जादों दा बेनो आरो थेंक इउ गिबि खेबनि इलेक्सना जागोन आरो दिनै बेबायदि जानो थाखाय अफिसारफोरखौ माबायदि राहाय माबायदि दैथायहरगोन बेखौ एसे निश्चय जों बयबो मिन्थिगौ जे 2020 मायथाइनि जितु बिटिसि इलेक्सन गंब्रै डिस्ट्रिक्टखौ लानानै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो गाबोन माने 7 डिसेम्बर 2020 जानो थांगासिनो दङ गतिके उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय थामहिनबा भेरगाव महकुमा बे महकुमानि बेन्दोङाव थानाय मोनबा समस्ति दङ बे मोनबा समस्तियाव टटेल 395 सेन्टार दङ आरो बे 395 सेन्टाराव टटेल भटार्स प्राय 2,98,705 भटार्स दङ गतिके जोंहा जिखिना मावनो गोनां रेडि खालामनो गोनां प्राय जोंहा पोलिं पार्सन प्रिजाइडिं पार्सन आरो सिकिउरिटि फोर्स प्राय रेडि जाना दङ जोङो दान्दिसे समनि उनावनो जोंहा गावबा गाव सेन्टारफोराव जाय डिउटि मोनदों बेफोरो थांनो थाखाय रेडि जानानै दङ प्रिजाइडिं अफिसार पोलिं अफिसार जों गासै बेसेबांसो माने कर्मचारि दङ निश्चय प्रिजाइडिं इनक्लुडिं पोलिं पार्सन गते 2000 प्राय एमप्लयि दङ आरो 1000 सिकिउरिटि फोर्स गतिके प्राय थांनो थाखाय जोंहा रेडि जानानै दङ निश्चय जों मिन्थिगौ जोंहा सिस्टेमेटिक हिसाबै जोंहा ट्रेन्सपर्ट सेल दङ ट्रेन्सपर्ट सेलाव जोङो बिथांमोनखौ लांलाय लाबोलाय थांलाय जितु हान्थामेला बेखौ जोङो बेबस्था खालामनाय जादों ओंखायनो जानाय लोंनायबो बेबस्था दङ बेयाव गासिबो रेडि जानानै दङ थांनो थाखाय दा दान्दिसे समनि उनावनो प्राय 1टानि उनावनो गावबा गाव सेन्टारफोराव थांनो थाखाय रेडि जानानै दङ थेंक इउ